와우. नायनो हागोन ने गाइस पुरा खतम लोगोफोर बिदि एसे स्टेजनि माने डिजाइन खालामगोन जिहेतु स्टेजखौ जों बाहेरावसो लागोन ना मा बुङो फेब्ला स' गाइस दा आंनि बेकग्राउन्डआव नोंथांमोना जिखिनि नुदो दा इखिनिखौ जों साफा खालामगोन ना मा बुङो फेब्ला खारबायदि फैदो मारै हायो मारै हाया नायनोसै एसे बुस्थुआ नोरै खामसै जोङो मिथिबायना नैखिनिखौ इयावनो दोनथ'गोन ओमफ्राय उनाव जावफुनानैलै जावफुनानै इखौ बेलेगाव गायगोन जोङो खालि दा मा खालामगोन नैबे फुलखौल'सो साफा माने दानस्लायजोबगोन ओमफ्राय दानस्लायनानै बे खुन्थाखौ बननानै नैखौ थारमाने बेलेगाव गायगोन आरो तारमाने नैखौथ' आरो बेलेगाव गायनो हानाय नङाना बुस्थुआ इसे हा नैखौ इखौ महा लाखिनो हानोलै गोलावदो अ खालि नैखौ गायस्लायगोन नानो बेलेग इखौ नांगौ जागोन उनाव तारमाने नैबे फोबानो रज'बो खिन्थु रज'बनायालाय दा इखौ बराय माबासिगोन जों आरामनो नायफालाय बराय इथिंगालि माथिंगालि हागोन सेखादो दानस्रायबानो जागोन र' फुलिया बिराद गोलाव जायो दे खिन्थु नै उपाय गैया गाइस दा एसे मावनोसै फुङाव मावगोन सानदोंमोन बुस्थुआ अखा हाबायना बेखौ बोना लाबोनो इथिंगालि र' अके लाबो वाव नायनो हागोन ने गाइस अ माय गड देन्जार नुदों न दुखु नांदों खिन्थु आं इखौ गोसो गैथारामोन खासिखौ केमेराखौ मा खालामदों नै नायनो हागोन नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना फुरा लांदां जाजोबखासिगोन जुदो बरियानो ओमफ्राय ओइथिंगालि बोनाबानो खारजोबखासिगोन बरियानो होदो असारे दासो बरिया नुगोन एबार लांदां नुलायलायसिगोन र' थाबाय थानाया खोमसि खोमसि जादोंमोन ना एबार लांदां नुलायलायसिगोन वाव बरिया जाखाबाय एबार फाय हाबोबा हाखावखानांगो नैबेबो एसे बरिया साइज जादोंमोन नैबेखिनियाव थानानै बेखौ बेलेगावसो लांनोसो लुगैलायबायलै এনেকুৱা साइज जादोंमोन नैबे दख्लासेया वा नैबे मोनसे जि साइज जाखादोंमोन नैयाव नै एन्जर बाहा लादोबो जानो हानाय आइसा गोदोर लाना फैलाय खायसे हादो ओमफ्राय खायसे बोबाय था आरामनो असारे हानांगौ नङाबा जाखाया इयो दानस'जोबना लानो र' माबाखौ वाव गाइस नायनो हागोन नोंथांमोना मा होनदो नांखागोनलै इखौ साइज नुयो होमबासो लांदां नुदोंना हेला नैबे मोनसे बया साइज जादोंमोन नैयाव बरिया माबायदोंमोन इखौ बेलेगाव लांनो नागिरदोंमोन नायथारनो दं खेबसे लामाथिं हा अ दानखावग्रोदो नैखौ बख'नो हानाय बायदि नांगोन र' फुला रोजा खालामनांगोन इखौ नांगोन बाप्रे बा बेलथिं गायथारनांगोन इखौ बाय साइज जानांगोन ना न' हेला र' नोरै ओइथिं बायदि इखौ माबाजोबदो बरियानो इथिं जाबाय दा ओइलाय जाबाय द' जाबाय दा र' बेखौ दानस'बानो जासिगोन र' गखासिगोन होनबानो दालाय दासो जदो वा लांदां नुलायलायबायलै बाय गोलैनायखौनो न' वाव थांगोन दै सिख्लाफोर नोंसोरनियाव एबा खासिदो हालायदो होला बेखौ ओरै हाफ्लंजोबखादो वाव साउन्ड
उननिखौल'सो नांला आरो तारमाने फुरा हाख्ल'जोबखादो दा नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना नै फुरा नैखौ तारमाने बेलेगाव गास्लायसिगोन आरो ना आङो एसे मोजां मोनथारदों बेखौ नांथारगोन आंनो ओमफ्राय बेखिनिया फुरा खारजोबखाथिनसै आरो ओमफ्राय नैबे दासो एसे मानबायदोंमोन बेखौ बेलेगावसो लांनो हागोन नामा एसे डिजाइन खालामनो नै बरिया साइज जादोंमोन बियो नायनोसै मा खालामनो हानाय जायो थिंगाले फुरा कमप्लिट जाजोब्बाय जोंनिया नै थिंगाले उनथिं हागासिनो दङ जोंनिया नै मैदुला भाइया नायनो हागोन नै ओइ हानो हागोन ना हायाखै हानो हादों ना अ बरिया जोंनिया सिगां सर्ट मुभि बनायनाय पार्टनार गोजा ना ओमफ्राय गाइस नै थिंगालिबो नायनो हागोन नै फुरा लांदां जाबाय सिगां भिडिअ जेरैबायदि नुयोमोन एबारनि भिडिअ एसे लांदां नुसिगोन आरो ना गाइस नोंथांमोना दा बाखि गाइस नायनो हागोन नै माबायदि जाजोबखो फुरा लांदां जाजोब्बाय नै इखिनिया फुरा लांदां जाजोबसिगोन आरो ना गासै इखिनिया गासैबो लांदां जाजोबसिगोन आरो ना होदो फैब्ला जोंनिया आथिंगाले बरियानो होदो आरामनो लांदां जाजोबखाबाय गाइस नै नुदों ना फुरा लांदां सार बोना लाबोदो आथिंगाले र' आंबो माबाना होनि र' हास'जोबना होथारदो जेरै हायो हास'जोब मैदुला लागायना हो माबायाबो जेबो नंला बे खुन्थाया एबाबो माबा खाला इथिंखौ इथिंआ गोग्लैया गाजोल दोखानाय ना वाव नै गना नांदों नामा नोंनियाव बोनोबा बोनै गनखौ इथिं बोना लां सार बोना लां र' ए माथो जेबो गैलालै लांदां जाजोबथारबायलै बिथराय मैदुला इथिंखौ हास'ना हो सारथिं मैदुला बरा बरा खामानि दंथारगोनलै मैदुलाखौ नांथारगोनलै नङाबा जानाय नङा इखिनिखौनो फुरा थारा मोनसेल' जानाय मोनबा नैखौ बेलेगाव गायनानै बरिया स्टाइल खालामनो हासिगौमोन न' थारा मोनसेल' थानाय मोनबा दायो थारा मोनसेनि नङाना बहुत ब्रे ब्रे गोजा है जारला जाबायलै गासिनो उपाय गैला दुखुसो नांजोबबाय दानफायनानै हास'दो ना हास'जोब मैदुला ओइ मैदुला बरा बरा खामानि रोंगोलै बरियालै मैदुलाया बोबानो फैखायो ओइ थिंगाले हो होलै साइखौबो हादो नांला इखो बे खुन्थाखौ थाथ'नो र' इनि बिफांखौ लांनो हागोन ना दायो र' बया गोदोर जाखाबायना फैब्ला बापरे बा माथि माथि माबाय लांदों नखय नायनो हागोन नै गाइस फुरा खतम लोगोफोर खतम हा खतम जाजोब्बाय लांदां बापरे बा नायनो हागोन नै फुरा रेडि जाजोब्बाय आरो ना गाइस खामानिया आं बुंदोंमोन नायखौ गथाय लांदां खालामजोबनांगोन होननानै दा नै फुरा साफा जाजोब्बाय गाइस नायनो हागोन नोंथांमोना फुरा खामानिया खतम जाजोब्बाय उपाय गैया गाइस नोंथांमोना धर्ज होना थाथारदो साननैसोनि गेजेरावनो नुथारगोन नोंथांमोना दिनै फुरा खामानिया स्टार्ट जाबाय आरो ना गाइस दिनैनिफ्राय बरिया आरामसे इखिनिखौ जों साफा खालामजोबनांगोन दा इखौ आखुथिं गारहैनोसै जोङो ना बरियानो नै इखौबो दानस'नोसै वाह इबो बिराद गोलाव गोलाव रोदा जाजोबथारदोंमोनलै नै ना बापरे बा बोना लांजोबनोसै बरिया आरामनो एखेबारे र' बरियानो बापरे बा फुरा रेडि जाबाय गाइस दा नायनो हागोन ने नोंथांमोना दसे थानाय उनाव फुरा लांदां नुसिगोन आरो लांखानो हागोन दे असारि दालाय थोनो मानो गखो सोब गार'जोबगोन गथाय गार'जोबो मोनसेबो लाखिया हाखराव मोनहैजोबगोन इफोरो फुरा मिथिबायना वाव ओइथिंगालि दोनथ'बाबो जागोन ओइथिं ओरै लांदो मागोनि खाना जानाय सिखाव जाबायलै इयो नायनो हागोन नै गाइस फुरा लांदां नै आरो थालांबावबायसो नैफोर न'खै फुरा लांखानांगौ इखो ना मा बुङो हेला हा लांफाखानांगोन नङाबा थैगोन ना सान्दुं गोसानि दिन बरिया जाखादो इख' जेथिंगालि स्टेज बनायगोन बिथिं लांखानोसै लामाथिं मिथिबाय बरिया बनायनांगोन ना नायनो हागोन नै गाइस फुरा डिजाइन जागोन गाइस इयो मिथिबायना बरिया साइज जागोन इयो होख्लायनांगोन ना गाइस नोंथांमोना नुगोन दे माबायदि जायो लास्टाव गासै बापरे बापरे इथिंबाय जावबाय थाबानो जागोन बरियानो उपाय गैया गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना आंनि सेराव दोङो मा फुल गाइस माने बिदि एसे स्टेजनि माने डिजाइन खालामगोन जिहेतु स्टेजखौ जों बाहेरायावसो लागोन ना मा बुंफैब्ला बेनिखायनो जों दा डिजाइनखौ चइस खालामदों आरो नैबे फुलखौ लाबोदो
मानो होनबा स्टेजनि बेकग्राउन्डआव गासैबो फुल दंफांल' जाजोबगोन स्टेजखौ जोंखिनियानो खालामजोबगोन आरो माने हाबानि सिं गाइस पुरा डिजाइन खालामगोन बास खालि नोंथांमोना मोसानांगोन आरामसे बेनिफ्राय बाखि इथिंगाले फैलाय नायनो हागोन नोंथांमोना इथिंगाले बाखि इथिंगाले अन्थाइ बालाखौ बरिया ओजा न'आव माबाथाय साफा खालामजोबसिगोन स्टेजखौ बेखिनियानो खालामसै नामा ओमफ्राय सेंग्राफ्राबा इथिंगाले मोसाथोंसै ना मा बुङो बेखौनो सानदों र' गाइस दा स्टेजनि खिथुथिं बाय फुलफोरखौ नुनांगोन ना गासैबो माने दंफां फुलल' जाजोबगोन लोगोफोर डिजाइनानो बेलेग जागोन आरो माने बेनिखायनो जोङो दा इथिंगाले गायनोसै पुरा साफा खालामजोबगोन आरो ना गाइस माने पुरा हेभि जाजोबनांगोन ना बानायनो हागोन फार्स्टआवनो बेथिंगालि गायनोसै खोमा आं नै उनथिंगाले ओरै ओमफ्राय स्टेज साइडथिं थाबाथाय बा एसे डिजाइन जाबायना होमबानिया स्टेजनि गेजेराव नैखौ दोनगोन बरियानो गय बिफाङा नैखिनियाव थानाय बायदि खालामनांगोन बरिया साइसनिनो एखेबारे मजा नुनाय दे दा गाइस जोङो नैफोरखौबो गथाय साफा खालामजोबनांगोन गैया लोगोफोर मा खालामनो मावबाबो जाया दा जों नैखौ नैथिं लामा दोनखानि बरिया जायगाफोरखौ साफा खालामजोबनांगोन ना अके स' गाइस दा नै हाफोराबो गोजौ गायजाना दंजोबो बेफोरखौ साफा फेनसार होजोबनांगोन आरामनो गारना दोननायफ्रा पुरा साफा जाजोबनांगोन गाइस बेफोरो दा खामानिया एसे साफा जाजोब्बाय लोगोफोर जिखुनु जाया गासैबो रंजानांगोन ना बेनिखायनो दानिफ्रायनो मोनसे खामानिखौ मावाबा जानाय नङा बेनिखायनो मोनसे मावनांगोन मानो होनना बुङोबा गासैबो रंजानांगोन मोसानांगोन आरामसे बेनिखायनो दा जायगाखौ साफा खालामहोलांगासिनो दङ आरो ना गाइस मिथिबायना अके नोंसोर नांगोन दै बिदि नोंसोर नांगोन नोंसिनियाव खदाला नांगोन दा गाइस नै जायगाफोराबो माबायदि जाना दंजोबो मिथिबायना एखेबारे दा जोङो मा खालामनांगोन नैथिंगाले बरियानो समायना स्टेज बनायनांगोन नालाय एसे रंजानांगोन नोंथांमोना आरो जोंनिया बरमानिफ्रायबो बिराद मेसेज फैदो बरमानिफ्रायबो मेसेज फैबाय थादो बेनिखायनो नोंथांमोनाबो गारनो जानो फैनो ओंखारथादो आरो ना दा नैखिनिखौ एसे मोजां खालामना लाग्रोनि बेनि उनावसो जोङो डिजाइनखौ बरिया बनायनांसिगोन आरो ना गाइस अके पुरा हेभि नुनांगोन ना बाहाय बोथोरा बाहाय थान्दा जादोलै फेला दिनै ना अखा हाबायना फुङाव ओंखायनो एसे थान्दा जाबाय आरो दिनै एखेबारे बेफोरखौ साफा खालामजोबनांगोन लेवारफोरासो बासथाबजोबो उनावहाय हाग्रा बुरजाबा एखदम मोसौफोरा बोरमाफोरा हाग्रा थाबा फायोलै जानो फायजोबथारो ओंखायनो साफा खालामजोबनांसिगोन नङाबा जानाय नङा साफा नुबायना बे एसे ना साफा नुबायना हाखराव गारहरखानोसै एखेबारे जमा गथाय जमा जाजोबनांगोन हाखरथिं बापरे बाप बेलेग रोदा हरोलै बापरे नायनो हागोन नै नोंथांमोना अभारद्राय गोलाव जाजोब्बायना नङाबा एसे साइज जागौमोन जायफ्रा जानाय अब्लाबो डिजाइन बनायगोन नोंथांमोना बरिया नायबानो जाबाय बरिया हा दंखायो नै रज'खागोन टेनसन गैखाया हेभि जाखागोन दायो टेनसन गैया नै बेबो बरिया जाखागोन नै जैथा दोङो गासैबो गायजोबनाय थांगोन आरो ना गासैबो गायनाय थांगोन ओमफ्राय बाखि बेखिनियाथ' गैला बरिया बेखौ उनाव सेफायसिगोन दिनै बेखौ सेफायबाय जेबो टेनसन गैला एबार जिखो गायगोन बरिया दोनखानि आरोना आरामसे समायना नुनाय बायदि बरिया थाथोंसै इयावनो बेनिफ्रायनो बेखिनिखौ नांला बेखिनिखौ गारजोबगोन गथाय वाव हैदसा ओइबे थिंगांसेखौबो बख'नानै दोननोसै मानो होनना बुङोबा बेखौ आं उनाव हाखर जिंथिं बेरा होसिगोन आरोना दा बाखि नोंथांमोना माबायदि नुखो नै नायदो ओमफ्राय गाइस बेखौ हायाव गायालासिनो थंग्रा गिदिर आं लाबोनानै गायनो सेस्था खालामसिगोन आं बेखौ हायाव गायबा माने पारमानेन्ट थाखायो बेनिखायनो थंग्रायाव गायसिगोन आं बेखौ ओजा लांदोंमोन आङो जा हाया बारा थिग नङा थैगोन इयो बेनिखायनो बेखौ थंग्रा गिदिर गायनांसिगोन नङाबा दिगदार जागोन बाखि नैबे थिंखौबो बरिया बख'ना दोननोसै ओमफ्राय बे थिंखौ उनथिंगालि गथाय बेरा होजोबसिगोन आरो ना गाइस उनाव बाखि जागाया ओरै पुरा साफा जाजोबखाबाय आरो ना गाइस एसे दा नोंथांमोना एसे नायबाय था भिडिअखौ अब्लासो आपडेट मोनबाय थागोन ना भिडिअखौ नायाबा आपडेट मोननाय नङा नोंथांमोना
वाव बेलेग गाबोल थिङाबो माथो आवाजआ आरो हाग्रा थाबाबो गिनांगोनलै दा सान्दुं गोसादो जिबौ जिल्लानि बाथ्रा थायोना वाव साफा जाजोबखाबाय नै गासैबो बेखौ उनथिंसो थांनांसिगोन आं बरियानो सोनानै बखनसै आरोना इथिंगालि बरियाबा इथिंथ' देन्जारनि जागा इथिं सिबायलाय नै माबायदि नायलाय नोंथांमोन नायनो इथिंगालि बापरे बा इथिंगालि नायदो नै गाइस पुरा जंगलबारि पुरा बेलेग स्टाइलनि जाना दं इथिंगालि नायथाराना आंबो वाव दालाय मानो गदो दालाय मानो गदो दालाय मानो गदो वाव